गमामायैनो दिनैनि हाबाफारियाव नुजाफैनानै नोंथांखौ आं गोसो गोरबोजों बरायना लाग्रोबाय। जोंनि बारग'लांनाय मानगोनां मस्ट रेभारेन्ड नितानन्द बरगयारी, फर्मार मडारेटर NLC, लोगोसे बिशप इमेरिटास BDC, दिनै बिथांनि थेंक्सगिभिं आरो मेमरियेल सार्भिस गमामायैनो दिनैनि हाबाफारियाव नुजाफैनानै नोंथांखौ आं गोसो गोरबोजों बरायना लाग्रोबाय। जोंनि बारग'लांनाय मानगोनां मस्ट रेभारेन्ड नितानन्द बरगयारी, फर्मार मडारेटर NLC, लोगोसे बिशप इमेरिटास BDC, दिनै बिथांनि थेंक्सगिभिं आरो मेमरियेल सार्भिस बिथांहा गोबां जोंनि गिर्जायाव बिहोमा होलांबाय। जाय सारा जोंनि बर'फोरनि गिबिसिन बिशप जादोंमोन आरो गिबिसिन बिथाङा आमेरिकायाव 9 दान पास्टर मावहैदोंमोन। बिथाङानो बर'नि गिबिसिन पास्टर मावहैनाय बर' खृष्टाननि जानानै, आरो बिथांनि बिहोमाखौ जोङो बुंनानै फोजोबनो हानाय नङा। बिथाङा जे समनिफ्राय इसोरनि हाबाखौ मावजेनदोंमोन, बेनिफ्राय थैजासिम बाया मेङा जिरायालासे हर सान गाव जिउ थासान्दियाव जिउयै माहामै जिउखौ बावसोमनानै देहाफोरखौ बेमार आजार जाब्लाबो हायाब्लाबो बिथाङा जोंनि थाखाय जोबोद गोजोननि थाखाय मावबाय। बिथाङा दुलाराय बर' खृष्टाननि गिबिसिन बिशप, आरो बिथाङा गोबां बिजाबफोर लिरलांबाय। गावनि थेसिस, माखासे रमान बिजाब, सानडे स्कुल बिजाब दानस्लायनाय, आरो गुबुन गुबुन राव इंराजिनिफ्राय दानस्लायनाय फिसा फिसा बिजाब, बेफोर गोबां बिहोमा बिथाङा होलांबाय, जायफोरखौ जोङो फरायब्ला जिउआव थुलुंगानाय मोनो। आरो बिथांनि जोबथा मोनसे थांखि दङमोन, बेनो जाहैबाय जोंनि गौरां मिसननि सेन्टिनारि जुबिलिया 2027आव जानांगौमोन। बिथाङा बिनि चिफ इडिटरमोन, आरो आंजोंनो बिथाङा रायलायोमोन बिनि सोमोन्दै। नाथाय इसोरा बिथांखौ लांग्रोबाय। बिथांनि जोबथा मिजिं दंमोन जे बे सेन्टिनारि जुबिलियाव बिथाङा नुजालांनो मोनगोन, नाथाय इसोरा बेखौ लांबाय। दा दिनैहाय बिनिनो थेंक्सगिभिं डे आरो मेमरियेल सार्भिस खुंनाय जादों। बेयाव गोबां मानसि फैगोन आरो फैगासिनो दङ, आरो बिथांनि जेन' जिउमाया आलो गोजोनै इसोरजों पाराडाइसआव थानो मोनो, जों बेखौनो मिजिंथियो। आरो जोंनि बे जाहैबाय रिसेपसन VIP बियो आलासि जिरायग्रा। थागोन अरायबो नों जोंनि बे गोरबो बिखायाव, हानाय नङा जों बावगारनो
दसे जिरायनानै साहा लोंहोयो। आरो नै जाहैबाय मेन पेन्डेल दा नै प्रग्रामा जानो थांगासिनो दङ। गर्भ बिखाया हानाय नङा जों बावगारनो नोंनि गुरै राव। His eyes sparkled and his lips moved as though he understood. स्कुल कासानि हेल्पजों बेखौ लुखांदों। ट्रिनिटी इंलिश स्कुल बङाइगाव माखासे डनरफोरनि गेजेरजों गासै बिल्डिंफोरखौ लुखांदों। आरो नैथियाव इसुनि बाथ्राखौ माबोरै फोसावनांगौ आरो लिटारेल वर्कआव माबोरै नांथाबनांगौ बिनि थाखाय आरोबाव बिनि सिङाव बेनोमोन जोंनियाव मोनसे रेडिअ मिनिस्ट्रि थानांगौ। बियो रेडिअ मिनिस्ट्रिखौ बर' ख्रिस्टियान रेडिअ मिनिस्ट्रिखौ बियो गायसनदों। जोंनि मान होनो गोनां सिबिनो गोनां मस्ट रेभारेन्ड नित्यानन्द बरगयारिनि थेंक्सगिभिं डे आरो मेमरियेल सार्भिस बेवहाय गोबां मानसि फैगोन जोंनि अरुणाचल, धेमाजि, गहपुर, ढेकियाजुलि, उदालगुरि, पार्किजुलि, बङाइगाव, सोनाबजोंबो बेंगल, सोनाबजों ओरै बेंगल खरदाङानिफ्राय गथायबारि मथानबिल। आच्छा सार बेनि अनगायैबो बेवहाय गुबुन गुबुन धोरोमनि बिथां मानसिफ्राबो फैदों नामा बेवहाय? फैगोन गोबां मानसियानो फैगोन गोनां जोंनि आलासिफोर फैगोन आरो लोगोसे गुबुन गुबुन डिनोमिनेसन अलरेडि जोंनि केथलिक बिथांमोना फैखाबाय आरो बेप्टिस्टनाबो फैखाबाय थुक्राझारनिया गोबां फैगोन आरो जों साननाय बादिया 4000 to 6000नि सानदों केपासिटिया। बेनिबो बांसिन जानो हागौ दा बुंनो हाया। दा बोथोराबो बिराद मोजां जाबाय। जोङो एसे गोबां जिंगासिदोंमोन मैयानि दिनाव एसे बोथोरफ्रा मोजां नङामोन अब्लाबो दिनै मोजां बोथोर मोनबाय बिराद मोजां। दा सान्दुंआबो मोजां जाबाय। दा नै बेवहाय नै ओरैबायदि मोजां बेवहाय पार्टिनि थाखाय ओरैबायदि मोजां जायगा। दा बे समाव सार नोंथांखौ हामबाय होनदों। नोंथाङा गासिबो नैबे जायगाखौहाय एक्सप्लर खालामनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होनदों। आरो दाना बे समाव नोंथांमोन नायगिरि साफ्रोमखौबो खावलायबाय जेन' बे भिडिअखौ हागौमानि नोंथांमोना शेयार खालामो आरो जायफ्रा दिनैहाय गोदानै नायदों नोंथांमोनखौ खावलायबाय नैबे जेनेबा चेनेलखौ साबसक्राइब खालामना होयो, लाइक खालामो, कमेन्ट खालामो। बेखौ आं नोंथांमोननाव खावलायनाय थाबाय। दा हामबायसै।